Di agal kakak biar Para ni wala ben. Wala ni wala. number. banyak. Sudah salah Bong mo hakala ise. सयल' लोगोफोर नोंथांमोनाथ' टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै मिन्थिखाबाय दा जोबोद लासिं सिं आपडेट आरोना नैबे आपडेटआ दा नोंथांमोनाथ' फेसबुकाव गोबाङानो फट' भिडिअ भाइराल जाबाय थानाय नुबाय दंखायो आरोना बिनि सायावनो आङो मोनसे फिसा आपडेट लानानै फैबाय दा लाजिनाय मोनगोन ना मोनदिया आरोना जायफोर सिख्ला सानै ना हाबा जाखानायसो ना मा बेखौ मिथिला आरोना जिखुनु लाजिनांगौमोन आरोना बिसोरो दा जानो हागौ बिमा बिफाफोरा बेलेगाव फरायनो दोनहरदोंमोन जानो हागौ बा गुबुनाव खामानि मावनानैनो थाहैदोंमोन जानो हागौ आरोना दा मा खारननि थाखाय बेफोरबायदि जालायनांगौ जाखो बेखौथ' जों मिथिया जिखुनु दा गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरै बुङो आइफन 17 प्र मेक्स 16 प्र मेक्स लानो थाखाय गावनि सोलेरखौ गुबुननो गथायनानै होनाय बेफोरबायदि गोबां ससियेल मिडियानि गेजेरै बुंनाय खोनाबाय थानो मोनखायो आरोना दा बिनि सायावनो दा बर'निनो मुंदांखा बयबो सिनायखायो बियो मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरै नायलांबानो जाबाय आरो बिसोर सिख्ला सानैनि सायाव मा कमेन्ट खालामो नोंथांमोना मोजाङै कमेन्ट बक्सनि गेजेरै फोरमायहरबानो जाबाय आरो जाय बे हौवा हाबा जाखानाय ना हाबा जाखायि दा बिसिनाव फैसा एसे एनै दङ दा दंनायखायसो बेफोरबायदि खामानिखौ मावनो हादों नङा होमबा दा नाथाय गावहाबोथ' सासे हिनजाव थागोन नङा होमबा बिनि फिसाजो थागोन फिसाला थागोन दा बेफोरखौबो साननो गोनां दंमोन आरोना जाय हौवा बेफोरबायदि खामानिखौ मावदों बिनि सायाव दा जिखुनु नोंथांमोना नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रो Kami banggal cengera di agal kakak biar Para ni wala ben. Wala ni wala. number. second shot angho banyak. Sudah salah Bong mo hakala ise. बेफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोरा बेफोरबायदि देखायनायनि थाखायनो आङो बे बाथ्राखौ बुंदों बेफोरबायदी सिंजों गाज्रि खामानि मावनानै थाखा फैसा मोननानै सायाव जाबायदि देखायो नों सायाव देखायखो मा जाखो नाथाय नोंनि खामानियाथ' सिङाव दाम खमि ना आं बै बाथ्राखौ लानानै आङो बुंदोंमोन दा जोबोर दुखुनांथाव बाथ्रा एसेबां समायना समायना उन्दै उन्दै गथ' आंनि बायदिब्ला 20 बोसोरसोबो नङा खोमा महरबो दोङो नायनोबो मोजां बैसोआबो खम नाथाय एसेबां आंखाल जाबायना रायजोफोर एसेबां आंखाल जाबायना सोर फोरोंदो आंनि सोंथि सोरखौ नायनानै बेफोरबायदि उन्दै गथ'फोरा सोलोंदो मा नांगौ एसेबांथ' आंखाल जायाखै खोमा एसेबां माने गिरा हौवा स्टेन्डार्ड एसेबां गोलैसोनाय खामानियाव थांनो थाखाय एसेबां उन्दै बैसोनि गथ'फोरा एसेबां गोलैसोनाय खामानियाव थांनो थाखाय एसेबांथ' आंखाल जायाखै खोमा ना आंखाल जादों माइरं गैयि जादों नामा दुनियायाव माइरंआनो गैया जानो मा नांगौ जादों एसेबां उन्दै उन्दै गथ'फोर खानायबोनो फैसा देलायनो बेरायथिंनो आइफन 17 16 प्र मेक्स लाना देखायनो मा नांगौ जादों दामि दामि खान्दा खान्दा गुसुं गुसुं ड्रेस बायनो ब्रेन्डनि ड्रेस बायना देखायनो बेरायनो मानि एसेबां आंखाल जादों एसेबां उन्दै बैसोआव ना न'आव बिमा बिफाया माइरं होफैनो हायाखै जोंनि बर' समाजनि बिमा बिफायाथ' हाजिरा खामला मावनानैब्लाबो गथ'फोरखौ फेदेरो ना गुरनानै बोरसि बोननानैब्लाबोथ' गथ'फोरखौ फेदेरो रावनिबो बिमा बिफाया बेफोरबायदि गैयादि गथ'फोरखौ फेदेरि दङ नामा
हाजिरा मावनानै ना गुरनानै ना फाननानै जोंनि बर' बिमाफोरा हाजिरा खामला मावनानै मैगं खाबथिंलाबायनानैबो फेदेरो बिफाफोरा खामला मावनानै नाथाय बे उन्दै उन्दै बैसोनि बे 18 19 20 बोसोरनि गथ'फोरा यार नुफेरै भिडिअ सासे हौवाजों इमान उन्दै उन्दै गथ'फोर सानै सिख्लाफोर मोनसे हटेल रुमाव मोनसे बिसनायाव थानाय बेखौथ' जों खोनायोसोमोन गुबुन स्टेटआव गुबुन जायगायाव नाथाय दिनैनि दिनाव जोंनि बर' समाजाव जोंनि बर' मानसियानो मानि एसेबां आंखाल जाखो सोर फोरोंदो नोंसोरखो सोरखौ नुनानै सोलोंदो बे दानि उन्दै उन्दै गथ'फोरा बेफोरबायदि खामानि मावनांगौ देलायनो मोनो बेरायनो मोनो थाखा फैसा मोनो गारि मथर मोनो न' मोनो बिल्डिं मोनो आसरित